सारदानि नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी एसटि पेपारनि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार नोंथाङा गोबां जोंनि अपोजिट पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार मानो अपोजिट पार्टी पिपलफ्रा सार जाम्बालाय बुंथों बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे राज्यसभा एमपि बेसेबां खामानि दं प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांनानै मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपेनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों एक्सननिफ्राय गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय बिपिएफसो मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राव गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2300नि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा दाइनथि सिदुल हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा गासिबो दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बिपिएफनि जानानै गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिसपुर सल' मोनसे जात्रा खालामदों बे रेलि खालामदों बे रेलिया गसाइगावनिफ्राय आरम्भ आरो गसाइगावनिफ्राय दिनैसिम जिखिनि रेलि खालामबाय थादों दिसपुर सल' जात्रा बियो बिपिएफ हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों गासिबो जाथि जनगोष्ठी ओंखारबोजोबदों जों नुनो मोन्दों आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां आरो जोंना उद्देश्यआ बेनो दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं अर्थ'आ बेनो दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ बिटिसि ओनसोलाव 15था सिट दङ 15था सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15थाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायथ' आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै सार नोंथाङा मोनसे खोथा बुंनो जे नोंथाङा जेनेबा बिटिसिखौ जों नोंथां उन्नयन खालामनांगौ खुनु एमपि जों खोथा गैया होनना बुंदों नोंथाङा राज्योसभा लकसभा गोबां दङ बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे राज्यसभा एमपि बेसेबां खामानि दं सार प्रमद सारा बुंदों दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बनायथ' हाया होनना बुंदों दिनै मेइन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांनानै मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपेनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों एक्सननिफ्राय गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय बिपिएफसो सार जेरै नोंथाङा जेरै बिदि मावनो देखायबाय थादों सार 5 गेरेन्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो जों बुंथ'वा मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राव गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2300नि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा दाइनथि सिदुल हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा गासिबो जालांजोबबाय सार दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी एसटि पेपारनि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार गोबां जोंनि अपोजिट पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार मानो अपोजिट पार्टी पिपलफ्रा सार जाम्बालाय बुंथों